निजोम गुसु हराव बेथलेहेम नोगोराव जिसु गथ'आ जारि जाबाय। निजोम गुसु हराव बेथलेहेम नोगोराव जिसु गथ'आ जारि जाबाय। खाजि खाजि अमा खाजि सिथाव सिथाव माइब्रा सिथाव। गिबियावनो आङो मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनायजों लोगोसे आङो नोंथांमोननोबो गोजोननाय हामलायनाय जासिदों। जोंनि हांख्रायहरनायाव नोंथांमोना बड'लेण्ड रादाबनिफ्राय जोंनि बे प्रि ख्रिस्टमास फोरबो खुंनायाव नुजाफैदों। बेनि थाखाय आङो गिबियावनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावग्रोदों। जोङो बोसोरफ्रोमबो बे ख्रिस्टमास फोरबोखौ फालिबोदों जाहाथे बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि गुबुन धोरोमनि फरायसुला फरायसुलिफोरा बेयाव फरायफैयो जाहाथे बयनिबो गेजेराव अननाय बिलाइलायनो हायो। बे थांखियै जों बोसोरफ्रोमबो ख्रिस्टमास फोरबोखौ फालिबोदों। देग्लाय सम आरो बोथोरा जोंखौ खाबु होयैयाव जोङो गोबां आगुआवनो जोंनि बे आगु जिसुनि ख्रिस्टमास जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे प्रि ख्रिस्टमास आगु ख्रिस्टमास 1 थारिखआवनो फालिनो लानो गोनां जादों। सिगां समाव जोङो ओरैनो डिसेम्बर 18-20नि गेजेराव जोङो फालियोमोन। नाथाय देग्लाय मुलुगसोलोंसालिनि एग्जामफोरा गोबां उसुबिदा खालामनायाव थाबै एग्जाम 4 थारिखनिफ्रायनो अब्लाबो जोङो अननाय बिलाइलायनाय फोरबोखौ जोङो खुंनाया गाहाम होननानै सानो। जाहाथे जोङो गुबुन फरायसालिनि गेजेराव अनलायलायनानै थानो हायो। बे थांखियै आगु बैसागु ख्रिस्टमास फालिदों। सिगांनि बोसोरनि बादैनो जोङो खमैबो खालारफुलि खालामदों। देग्लाय क'क्राझार जिल्लानिनो एडिसि कविता बिसेस लेखा बिसेसफोरखौ जों मोननो हादों। सिगां समाव ओरैनो जों खाथियाव हांख्रायनानै मोननायफोरखौ नुबोदों। देग्लाय डन बस्क' बङाइगाव डन बस्क'निफ्राय प्रिन्सिपाल फैनो हादों। डन बस्क'निफ्राय फैनो हादों। आंगुरि डन बस्क'निफ्राय फैनो हादों। बेनिफ्राय जोंहा दालाय दंबावो, दालाय चेलेन्ज फरायसालि दंबावो आखाइगावआव। गोजोननाय हामलायदों आरो जोंनि मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो बे ख्रिस्टमास जिसुनि जोनोम सानजों गोजोन हामलायनाय जासे बयनिबो गोजोन आरो गाहाम हामलायनानै